एपीएससी आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ बरायदों। उदालगुरि जिल्लानि साफ्रोमबो एपीएससी आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरखौ नखर नखर थांनानै मान बावहैदों आरो बरायदों उदालगुरि बीपीएफ हान्जाया। बर'नि गेजेराव सा 14 उथ्रिसारनो हानाया बर'नि गेजेराव गोग्गानाय लाबोदों होननानै गोजोननाय फोरमायहरदों जिल्ला बीपीएफ हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनहा। रिहन दैमारी आरो प्रेस मुसाहारि बिथांमोनहा साफ्रोमबो बर' लाइमोनफोरखौ बेबायदिनो नाजालांबाय थानो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। गिबियावनो आङो साफ्रोमबो नैबे एपीएससी एग्जाम होनानै पास जानाय बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनायजों लोगोसे दिनै जों उदालगुरि जिल्ला बीपीएफनिफ्राय जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव जायफोर एपीएससी एग्जाम लिरनानै दिनै पास जाबाय बिथांमोनखौ जों दिनै नखर नखर थांनानै जोङो बिथांमोनखौ वेलकाम खालामदों आरो जों दिनै नैबे दैथुन बड'सानि न'आव फैनानै बिथांखौ जोङो बीपीएफनिफ्राय जों वेलकाम खालामनाय फैदों। मानोना जों बर'फ्रा बा बिटिसि ओनसोलाव थानाय बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारिफ्रा जों जिखौ लुबैदोंमोन जोंनि गेजेराव जि समाज दानायनि खोथा फैदों जाहाथे बे जोङो एपीएससी एग्जामा गोरलै नङा। मानोना बे एग्जामा बिराद टाफ एग्जाम। बिनि थाखाय बिथांमोना जिथु उथ्रिसारनो हाबाय बेखौ जों मोजां मोननायजों लोगोसे जाहाथे बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय जों बिथांमोनखौ जों वेलकाम खालामफैदों। मानोना बिथांमोननि जिथु जिउ जाथ्राया जिथु मोजां मोनसे खामानि मावनो जाहाथे मोजां आवगायलांनो हाथों बेखौ जों थुलुंगा होनायजों लोगोसे जोङो बेखौनो हास्थायदों जे बिथाङा जि धरनाव खस्थ' खालामनानै जि रोखोमै बिथाङा उथ्रिसारनो हाबाय बेखौ नोजोर बोनानै जाहाथे इयुन जोलैफ्रा जाहाथे आरो बेबायदिनो जोंनि बिटिसि हालामाव रायजो जानाय बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारिफ्रा जाहाथे बेखौ मोजां मोनसे रिजाल्ट खालामबोनो हादों इयुनाव जों बेखौ हास्थायदों। आरो दिनैनि थारिखआव जों साफ्रोमबो मिथियो जों बर'फ्रा गोबाव बोसोर बिटिसि ओनसोलाव थानायल' नङा गुबुन गुबुन दाब दाब आसामनि जायगायाव थानाय बर'फ्रा मोनसे आन्दलनजों लोब्बा थानाय हिसाबै जोंनि बर' लाइमोनफ्रा फरायनायनि बिथिङाव जि गोसो होसारनानै मावनांगौमोन एसे जोंहा माखासे बेक जाना दंमोन। दिनै जोंनि गेजेराव मोनसे सान्थि आरो मोनसे गोरोबथानि गेजेरजों जि मोनसे रिजाल्ट फैदों जों बर'फ्रा जि मोनदों आरो बेखौ नुनानै जोंनि दा फरायनायनि जिथु परिबेक आरो बेखौ जों जथेस्थ' समाजनि गेजेराव लांनो सेस्था खालामदों। मानोना गोबाव बोसोर बे गेप जाना दंमोन आरो जों जिबायदि लुगैदोंमोन बेबायदि रिजाल्टखौ जों लुगैबाय थादों। ओंखायनो जों दानि जेनेरेसन जोंनि लाइमोनफोरखौ जों बेखौनो खावलायनो सानदों दिनै आरो बेनिख्रुइ साबसिन जेरै इउपिएससि एग्जाम होनानै दिनै एपीएससिआव दिनै जिबायदि जोङो बर'नि गेजेराव जों दासिमहालागै हिसाब मोननाय मथे जोंहा 14 जन जों मोनदों 14 सान मोनदों आरो बिनिख्रुइ जाहाथे बांसिन जाहाथे रिजाल्ट खालामनो हायो आरो माने इउपिएससि एग्जाम होनानै जेरै माने आइएएस आइपिएस जाहाथे आरो बेबायदि माखासे मोजां रिजाल्ट खालामनो हायो। आरो ओंखायनो जों बेखौ हास्थायदों। आंल' नङा साफ्रोमबो बर'फ्रा बेखौ जों लुगैदों। आरो ओंखायनो आङो बे आंनि दन्थि समाजनि सिङाव गोलैयो। आंनि दन्थि समाजनि सिङाव जोंहा 3 मोनदों। ओरै जोंहा माने ब्रेन्डन दैमारी ओमफ्राय अनामिका माने महन्त आरो जोंहा दैथुन बड'सा जों बे आंनि समाजनि दन्थि समाजनि सिङाव गोलैयो। मोजांनि खोथा आं बिथांमोनखौ साफ्रोमखौ वेलकाम खालामदों आरो बेखौ लानानै जोंनो जिल्लानिफ्राय जों साफ्रोमखौबो जों वेलकाम खालामदों। आरो जोंनि बे दायित्व मानोना जों समाजनि गेजेराव जिथु मोजां खामानि मावनो ओंखारनाय हिसाबै जों साफ्रोमबो बेबायदि मोजां माने रिजाल्ट खालामनो हानाय बा समाजनि मोजां खामानि मावनायखौ जों बीपीएफआव अराय सम माने वेलकाम खालामबाय थायो। आरो बेनो जोंनि थांखि। आरो थांखि थानांगौ जाय थांखिखौ दिनै जोंहा फंबाय दैथुन बड'साया जिबायदि थांखि लानानै गोबां खस्थ'नि गेजेरजोंबो बे रिजाल्टखौ मोननो हादों। ओंखायनो आं खावलायगोन जोंनि समाजनि गेजेराव जोंनि लाइमोनफोरखौ आं खावलायगोन जोंनि गार्जेनफोरखौ आं खावलायगोन जाहाथे बैफोर माने एग्जामफोरखौ होनो थाखाय जों गावनि गथ'जों लोगोसे गावनि लाइमोनफोरखौ जाहाथे थुलुंगा होयो। आरो जोंबो बेखौनो जों दिनै आं सासे खावलायगोन जे समाजनि सांग्रां सुबुं हिसाबै जों साफ्रोमखौ खावलायहरगोन जाहाथे बेफोर रिजाल्टखौ जोंहा मोननो थाखाय बिराद खस्थ' खालामनांगोन आरो जों सेस्था खालामनानै बे रिजाल्ट जों बिदि दिहुननो हाब्लानो निस्सय जोंनि गेजेराव मोनसे माखासे मोजां